Good morning everyone. खुलुमबाय बयनिसिमबो मैया जोंनियाव इमान बार अखामोन जोंहा खोदोम बिफां बायलांबाय बार अखायाव ओमफ्राय खान्थाल बिफाङाबो फिथाइ थाइफुनायानो बायलांबाय ओमफ्राय न'आवबो गोलैसिनबाय न'आबो बायलांबाय न' माने थाग्रा न' नङा आरो दाउ गन्द्रा बायबाय ओमफ्राय गलियाव नारसिनना दङ दायो नोंथांमोना नायनो हागोन इमान गोरसा बारहुंखा मैया ओंखामानो जायाखैमोन जोंहा ओंखाम जाथ'यै समावनो आरोना ना एवहांहांल' जादोंमोन ओरैबायदि बारहुंखा फैबाय माने ओमफ्राय एकदमबारे दंफाङाबो बायबाय ओमफ्राय खान्थाल जानो गोनाङाबो बायलांबाय आरो दायो ना ओमफ्राय दायो नोंथांमोना नायनो हागोन नैबे खोदोम बिफाङा गोलैदों आरोना ओमफ्राय दाउ गन्द्रायाव होसिननानै दङ ओमफ्रायो दाउआ सिनाय खोमा ना आबै सिनाय बिदै दाउ बिदै माखायालाय दाउआथ' बिदै दैदोंमोन दाउ बिदैयाबो सिबाय आरोना ओमफ्राय नै बे गोलैना दङ नै सेथ्लायावहानो आरोना दाउ गन्द्रायाव नै होसिना दङ ओजोंहा मोसौ गलि नै बिथिंजा ओमफ्राय इथिंजा नै बेयो दाउ गन्द्रामोन आरोना ओमफ्राय बेयावनो होसिनानै दङ ओमफ्राय आरो खान्थालाबो बायदों आरोना फिथाइ थाइफुनायानो आरो गयबो बायदों ओरैबायदि गोसा बारहुंखा माने न'खौनो बिरफा लांसिगोन खोमा सानलायथारदोंमोन आङो ओरैबायदि बारहुंखा माने एबारनि बोथोराव मैया हरनियानो गोरसामोन आरोना बै बार अखाया बे माबायाव एप्रिल मायाव मैयानि बार अखायानो ओरैबायदि गोरसामोन माने फैयाखैमोन आरो एप्रिल मायाव ना बै मासो होनलायलांबाय आं आबैखौनो ओमफ्रायो ओरैबायदि गिबाय जोंहा ओंखाम जाथ'वाखैमोन नालाय बारहुंखा थांखांजोबनानैसो ओंखामखौ जाबाय आरो जोंहा ना बयबो न' सिङाव हाबजोबना थादों आबैयालाय गिनानै सां सिङाव हाबनाय नामा ओमफ्राय सिरि हाबना थाखादोंलै आबैया जोंहा ना नोंथांमोननिथिंजा मैया हराव बार अखा थांनाय ना थाङि आंनो खिथाहरबानो जाबाय कमेन्ट खालामना जोंनियावथ' बुंनोनो नांला सेथ्लाया ओरैबायदि दाखोर जाजोबना थादों माने बुंनांगोन आरो ओमफ्रायो बिराद गिथावनाखामोन दै बार अखाया मैयानिया नै दायो आङो साहा फुदुंगासिनो फुंनि लाल साहा लोंनो दायोथ' बार अखायावथ' जोंहानि मोसौ गलि दाउ गन्द्रा बायनानै थांजोब्बाय मा खालामनो आरोना अखा बोथोरबा बिदिनो जायो दाउ गन्द्रा आरो मोसौ गलियाल' बायनायखायसो मानसि थाग्रायाथ' बायासैना बेनो बिराद माबा आरो आंथ' न'स' बिरफालांगोन खोमा दिनै इदिसो सानलायदोंमोन मोसौ गलि आरो दाउ गन्द्राया बायबाय आरोना ओमफ्राय नै दायो लाल साहा फुदुंबाय फुंनि लोंनोसै साहा लोंसै लोंखांबायमोन आङो होमबाबो नै हासबेन्डआ सिखारबाय ओमफ्राय आंबो लोंखाबावनोसै ना लाल साहा लोंनायावथ' एक्सपार्टखाना ओमफ्रायो साहाखौ माजों नांदो नायलाय मुरि माने आबैनि थाखाय लाबोयो आरो जों आबैया बिराद मोजां मोनो मुरि जानो ओमफ्राय जोंबो जाखानोसै दिनैहाय जेबो लाबोना दोनफैनाय बिस्किट गैया जेबो मेथाइ गैया ओमफ्राय दिनैहाय जोङो मुरि गोरानजोंनो लाल साहा लोंनोसै मालाबा लोंनांगौ ना लोगोफोर बार अखाया माबायदिमोन दिनैनिया ओरैबायदि बार अखाखा देन्जारसो फैखादोंमोन ना अखाया एसे खम बारानो बांसिन ओरैबायदि बारखा बार अखायाव गोलैनाय बिफांखौ दानगासिनो नै बेसेबा दा दानाबा उपाय गैयाना इखिजा थांनो हानाय लामायानो बन्द जाना थाबाय फोथारथिंजों थांनाया गलियावनो गोलैसिनबाय नालाय नै ओमफ्राय बाबायाबो माबा थिं दोगासिनो ओमफ्राय आरो माबा सिबगासिनो मा होनना बुङो ओइ थिंखौ माबा सिबगासिनो बिलाइ बिराद सिरिदोंमोन ना र' नायनो हागोन आं देखायनो बेलायथ' मायाव गाखोना दं जि गोजौआव गाखोना दं बेसेबा दाखोरनै सिबख्लायजोब्बाय बेफोर माखाखौ नै बेफोर माखा सिबनांसिगोन आं जल्दिनो दसे उनावहा लोगो मोनसिगोन दे लोगोफोर दायो आङो सिबनानै लाग्रोनोसै एसे माने साफा खालामना लाग्रोनोसै
ओमफ्राय आङो दायो नै साफा सुफा खालामखांनानै दुगैखांबाय एसे साफा जाबाय ओमफ्रायो दायो आङो नै इसिङावहा दङ ओंख्रि संगासिनो ओंखामा मोनबाय आङो ओंख्रि संदों नारजिजों ना फुदुंगासिनो आरोना दिनैहाय नारजि जानोसै फुदुंदोंसो आरोना नारजिबाबो माने नारजि लाथा सङाखै नारजिजों माबा ना फुदुंगासिनो ओंख्रिया मोनबाय ना मोनाखै मोनसिगोन मोनथ'वाखै माथो ओंख्रि संनायानो मबाइल सेरबाय दं ओमफ्राय नै दायो ओंख्रि मोनथ'वाखै नालाय ओमफ्राय जोङो नै दायो पानिपुरि जानानै लानो नागिरदों बाबाया बाजारावहा थांदोंमोन ओमफ्रायो पानिपुरि लाबोफादों आरोना ओमफ्राय जों बेखौ जानानै लाग्रोनोसै बिनि उनावसो ओंख्रिया मोनबा जानोसै आरोना पानिपुरि जाग्रोनोसै जोङो दायो बिराद गोबावनि उनाव जागासिनो दिनैहाय पानिपुरि ओमफ्राय नै दायो जोङो ओंखाम बयबो एकदम जाखांबाय दायो जोङो सालबारि थांनो नागिरदों जोंहानि आगै मटुखौ लायनो मानो होनना बुङोब्ला जोङो बावखुंग्रि थांनो नागिरदों 14, 15, 16आव सानथाम दङ होननाय खोनादों आरोना जोङो ओमफ्राय जोङो 14 एप्रिलावनो थांनो नागिरदों आरोना ओमफ्राय जिखुनु सानथाम होननाय खोनादों जोङो ओमफ्राय जोङो 14 एप्रिलाव थांनो नागिरदों माबायाव 14 एप्रिलाव बावखुंग्रि क'क्राझार थांगोन जोङो ओमफ्राय दायो बिनिखायनो जोंहानि आगैखौ माने फंबायखौ लायनो थांनो नागिरदों सालबारियावहा दायो जोङो लायनानै फैनोसै बेनिफ्राय 14 एप्रिलावहा थांनोसै आरोना 14 एप्रिलाथ' गाबोननो जोंबो फार्स्ट टाइम थांगोन क'क्राझार बावखुंग्रियावहा थांफेराखैमोन जोंबो ओमफ्राय ओंखायनो गाबोन थांनो सानबाय आरोना 14 एप्रिलावहा ओमफ्राय जों एसे गोनो गोथो जागासिनो सोरबा बुंगासिनो साननैल' 14 आरो 15आवल' बेनिफ्राय सोरबा बुंगासिनो 14, 15, 16 सानथाम ओमफ्रायो दायो जोङो गोनो गोथो जानानै फार्स्टआवनो थांनो नागिरबाय आरोना 14 एप्रिलावहानो थांगोन जोङो गाबोननो ओंखायनो दायो जोङो आगैखौ लायनो थांगासिनो स' आङो भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय नेक्स्ट भिडिअआवहा थाबैनो लोगो मोनसिगोन स' बाय बाय बयनिसिमबो